इउपिपिएल जिन्दाबाद, प्रमद बर' जिन्दाबाद, जिन्दाबाद, अखिल मुसाहारि जिन्दाबाद, जिन्दाबाद, प्रमद बर' लं लिभ। आङो फौजआव मावग्रोदोंमोन आगोलाव। आङो ग्रेजुवेसन जायाखै, इन्टारमिडियेट जानानै बिए खौ आङो लास्ट इयारसिम थादों। ओमफ्राय साख्रियाव ब्लड थांदों आरो फाइनालखौ होस्लाब मोनाखै। बिए खौ तखन 2 इयार्समोन। बेनिफ्राय आङो बाव 22 बोसोर फौजआव मावबोनानै आङो जेब्लानाखि न'आव फैदों, न'आव फैनाय समाव न'आव फैनाय आङो 2005आव फैदों। 2005आव फैनानै आं नुफैबाय जोंनि रायजोआव बहुद माने धरननि पलिटिकेल सोलिदों। थांनानै थाफैनायाव बेहाय नुफैबाय आं, नुनानै राजनिति बर'नि बारहावा बेखौ माखासे 2005आव नुफैबाय आं। बे नुफैनायाव बेबायदिनो आंखौ बे समनिफ्रायनो 2005निफ्रायनो बिपिएफआव लांदोंमोन आरो। ओमफ्राय बिपिएफनि सदस्य जानानै आङो गाहाय लेभेलनि आङो सासे सदस्य जानानै आङो कर्मबिन्दु जानानै कर्मफोरखौ बिदिनो भिलेज वाइस हिसाबै बा बबेबा मिथिं दावथिंफ्राव बेफोरबायदियाव आङो बहुद गाबोनो मोन्दों। गायै गायै बिदिनो गाहाय लेभेलनिफ्राय दावखोयै दावखोयै आङो दा कमलसिं प्राइमारिनि पेरेन्ट बडिनि आङो भाइस प्रेसिडेन्टआव सहैबायमोन आरोखि दासिमाव। दा भाइस प्रेसिडेन्टआव सहैनायाव आं सिन्था खालायबाय, आंथ' भाइस प्रेसिडेन्टसिम सहैबाय दे पेरेन्ट बडिनि जोंनि कमलसिं भिसिडिसिनि, दा बेवहाय आंनिफ्रायसो माथो फैसाया थाङो। दिनैसिम 17-18 बोसोरसिमाव आंनिफ्रायसो गारि फैसा थाङो। थारमाने आं फौजिनिफ्राय फैनाय, फौजिनिफ्राय फैनाय मानसिया गावनिफ्रायसो थाङो, ओमफ्राय गरसेबो हाबनांगौ गैया। थाव खरसा हक होनबाबो गावनिफ्राय थांनांगौ, बाइक गारि हक गावनिफ्राय थांनांगौ। इभेन आं सानसेखालि चेयारमेनखौ बुंहरदोंमोन, दिनै बे बिथाङाबो खोनादों, बे चेयारमेना नोंखौ होनाखै, बिथां चेयारमेना खोनादों, जुदि आङो बेबायदि एथ' मिथिं जाथिं गावबाय थायो, आंनोबो माबा मोनसे आइबिएसफोर माबा सेंसन मोनसेफोर होदोब्रा। मटर साइकेल लानानै थाङो, मटर साइकेल सालायनानै थाङो, बोजों बिजों मिथिङाव थाङो, एक फैसाबो होना, ओमफ्राय आंनोबो होदोब्रा माबा मोनसे फिसा सेंसन। तखन होनबाय औ नै उमुखनाव बियै रन' सारनाव। ओमफ्राय रन' सारा हा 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 होननानै बुंबाय, नोंनोबोलाय मानो फैसा नांगौ, दे उनाव जागोनब्रा उनाव जागोन। ओमफ्राय बेबायदियैनो थांबावबाय, बहुद थांबाय आरोखि। थाङै थुङै आङो सिन्था खालायबाय, दा नैबे जायगायाव आरो मोनसे खोथा ओंखारबावगोन। जेब्ला बे जायगायाव सारेन्डार जादों, बे सारेन्डार जानायाव आं सारेन्डार जानो बे मिटिङाव फैदोंमोन। तखन आं माखासे सावरायदोंमोन, बे सावरायनायनि गेजेराव मा जाहैबाय जे आंखौबो लांफादोलै, आं आंनि दोलोआव बिफाव आं थाला, आं एसे दुखु मोनबाय, बारा मोजां मोनाखिसै। माने संगठनफ्रा माबा गावबा गावखौ नायबाय, गाव गावनि उदैखौल', आंनि तरफनिफ्राय जेबो गैया, बेखौ होनबाय आं। तखन बे संगठनाव इउपिपिएलनाबो मा खालामबाय, होद नों माबासो दालालसो नोङो, आंखौ होनबाय इउपिपिएलनि मानसिया दालालसो, बे सिखाव खावनो फैदों। जेब्लानाखि आदिनि बे आदि बिनन्दनि न'आव मिटिं जादोंमोन इउपिपिएलनि, तखनबो आङो बे मिटिङावबो थांदोंमोन सारमोनजों जइन जानो होननानै। बेबायदिनो गेदारिं जादोंमोन आंनि न' खाथियावनो आदिमोननाव। बेयाव रेजिस्टार मेनटेन खालामनाय दंना गैया आं बेखौ सोंबाय थायो, जे बे रेजिस्टार मेनटेन खालामनायाव आंनि साइन दंमोन, आंनि नाम दंमोन। बेयाव तखन इउपिपिएलनि माने माबा जानायनि थाखाय जइन जानायनि थाखाय बे सुबिदा दंमोन। दा उनाव आंखौ बुंबाय, हैद नङा बे मिटिंखौ ओरैनो माबानि थाखायसो थांदों, बे इउपिपिएला मा मा मावदों मा मा मावाखै बेखौ खोनासंखानोसो थांदों। बेनिफ्राय आंखौ मिटिङाव बिसोरबो लाबोआ। दाना हरैनाबो बिपिएफनाबो मा जाबाय, ओइ नों माथो ओरैदि ओरैदि जादों होनलाय। दाना आं ओरैना गंनै आथिं जाबायना, बेबो लाया। ओमफ्राय हरैनाबो बिदि होननानै सोंबाय, है जाथ'वाखै दाबो थिग जाथ'वाखै र' आं माबा मोनसे खालायनो ना र' होननानै नै लेटेस्टआव आंखौ भाइस प्रेसिडेन्ट बानायबाय माबानि पेरेन्ट बडिनि। बेनिफ्राय सोलिनानै दा 2-3 बोसोर दंमोन। 3 बोसोर जाजोबाखै, 2 इयार्स सामथिं बिदियाव सोलिबायमोन। सोलिनानै आंथ' गोसोआव गाज्रि मोनबाय, आंखौ मा होफ्लाङो, आंखौ माबोरैहाय भाइस प्रेसिडेन्ट बेबायदि माबानि कसुगाव जोंनि कसुगाव ब्लकनि जोंनि कमारसिं VCDC नि बिदि माबोरै बानायनानै होफ्लाखोब्रा। खुनु गांसेबो सिटि गैया, जेबो गैया, आंनाव सिटिबो फैया भाइस प्रेसिडेन्टनाव। नोंहा बमब्ला जानानै ओरैनो थानांगौ। ओमफ्राय जाय बहायबा थाबायनांगौबा बिसोर थांगोन, लायगोन, सोलिगोन। बेबायदि पर्जायाव नुनानै आङो गोसोखौ बायदिसिना साननानै आङो दाखालि मोनसे आसा होदों जे माबा आंखौबो लांदोलै, आं मालाबा माबा मोनसे भासन होगोन, खिन्थु बाव गाज्रिनि खोथा नङा, सोरबा जुदि काउन्टार खालामबा खालामनो हागोन होननानै आं बे स्पेसआ आंनाव फैगोन होननानै आं सानखानानै दंखायोमोन आरोखि। दा बिथांमोनहाबो खोनाहैनो मोनगोन, जाहाथे बिथांमोननि गुलाय गुजायाबो सुस्राङो। आरो जोंनि नैबे गोदान दोलोआव जोंनावबो बेबायदिनो एसे बेले बेजे नुदों आङो। ओमफ्राय एसे मेनटेन खालामनांगौ माखासे खामानि दंबावो, मोजां मोजां खामानि दंबावो, गाइडलाइन मोनसे थाबावगोन, बेबायदिनो जोंनावबो बांलांगोन। बेखौनो आं आसा खालामनानै दिनै आं आंनि बिबुंथिखौ बेवहायनो दोनथ'नाय जाबाय। दा आङो नैबे UPPL आवनो आं बे दोलोआवनो जगदान होफैनाय जाबाय आरोखि। आं फरायसाफोरनि थाखाय मोनसे फोसावथाय। सोलोंथाइ बोसोर 2025-26 नि फरायसाफोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव। बे एकाडेमियाव थाखो 6निफ्राय 9 थाखोसिमनि बर' बिजोङाव आरो 11निफ्राय 12 थाखोनि इंराजि आरो बर' बिजोङाव आर्ट्स, साइन्स आरो कमार्स स्ट्रिमनि मुं थिसननाया सोलिगासिनो। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरनि फोरोंथाइ होनायजों लोगोसेनो फरायसाफोरनि थाखाय माखासे खाबुफोरबो होफानाय जादों, जेरै JEE आरो निटनि फोरोंथाइ होनाय, इंराजि सोलोंथाइनि खाबु, जिउराहा दानायनि सोलोंनाय खाबु, BPL न'खरनि थाखाय 20% मुं थिसननायखौ रेहाय होनाय, लोगोसेनो फरायसुला फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादा थाग्रा हस्टेलनि खाबुबो होनाय जादों। गोसो गोनां फरायसाफ्रा क'क्राझारनि थिथागुरि समबाय भबननि साखाथियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव गोदानै मुं थिसनोब्ला नैबे मबाइल नाम्बार 7638008149 एबा 6000349997 आव थोंजोङै फोनांजाब खालामनो हागोन।